बारा नै बेरे फुंजानि गय दानखावलायबाय मानो होनना बुङोबा दिनै सान्दुंआ फुंनिफ्रायनो बिराद दुंदों बेखायनो एसे दानखावसैलाय माखासेखौ फोराननानै सोबाय लाइ टारा टारा लापा टारा नोंना गय खावनाया दानस्लिं होनदों नामा सालथाया नोंना दाबो गोसथोनाय दंब्रा बेखायनो गय खावबा सिलिङो आंना नै गोसथोनाय गैयाना गैया सिलिङानो गय खावनायानो गोसथोनाय गोनांनासो सिलिङोनो नै जोंफोरना गोसथोनाय गैयाना गैया नोंसिना आदैना गोसथोनाय दंहाय गयानो सेस सिलिंजोबो दानखावबा नै लोगोफोर बासर जानोसैलाय बासर बिसुं खालायबाय आं गोदैनो फोरलाया बेखौ गोथाङैनो ख्राम जानांगौ फुंजानि बासर दाननानै जानायनि लाहार फाहार खालामलायबा मानो होनना बुंबा सासे आगैथ' नङा बियादैनि रिकुवेस्ट बियो बासरजों ना पांकासजों जा होनदों आरो बेखौनो आंबो जानो लुगैखानायजों जाबजों दिनैहाय जानोसै आरो बेरे फुंजानि गय दानखावबाय गय ज्रोम जाबाय मैगं हाबाय लोगोफोर सोर बासर ओंख्रि जानो मोजां मोनो कमेन्टआव खोन्थालाय सोर माजों जाजानो लुगैबावदों गासिखौबो जानानै देखायजोबगोन आं बिराद गोथाव गोदैबा मैगं होसननोसै मादैया बासर आयु नै मोनसे हाजायाखैबो मालाय गेब्लेबाय थागोन बे बासरा जा मोजां रबबाय नै दै ओंखारबाय रबनानै ओमफ्राय नै नाखौ होनोसै नाखौ होनानै दै होनोसै एसे एसेल' एड खालामगोन दे दैखौ मोनबाय दे लोगोफोर आंना ओंख्रिया बिराद टेस्टि जाखाबाय ना पांकासजों बासर बिसंजों फाइनालि लोगोफोर आंना खांख्रिखला खावसे एवनायाबो रेडि जाबाय बेखौ खावसे जानोसै आङो ओमफ्राय नै ओरैहाय पाँचफोरनजों बानलुजों एवदों आङो आसाराव होनो बेबो जाबाय नै लोगोफोर आंनि थाइजौआ थेख्ला नोगोद थायदों बेखौनो एसे आसार बानायबाय आङो न'निफ्रायनो बोनानै देखायहरबाय गोदैथार गोमोनाव ओमफ्राय बेखायनो अननानै एसेल' बानायबाय हरै फारै बेरानि बाहेराथिं मेरला दंमोन ना बे हारसा गथ'फोर खानानै लांबाय थानायनि खानानै लाबोनानै बेखौनो आसार खालामबाय आरो रेडि जाबाय माने आसारखौ अलरेडि आं बानायखांखानाय मानो होननानै बुंबा मस्ला सोनानै होनोसो टाइम मोनाखै बानलुजों मस्लाजों कालार नांलायालै गोथाव जाबानो जायो आंना आसारा गोथाव जाखाथारो फिसाजोनो हरनोसै बानायनानै फिसाजोआ ओंख्रिफोरा मोजां मोनजायाना हस्टेलाव थानाय बेफोरखौनो बानायलाबायना हरसै आं हेल' लोगोफोर मादैया नै जानोसैलाय बै मा थाम्फै बिरखो प्रथम ओमफ्राय ओंख्रिया बासरजों ना पांकासजों बेखौ गुसु जानाय हाननानै लाबाय ओमफ्राय खांख्रिखला एवनाय बानलु बोरदोन लाबाय ओमफ्राय आसार जायैखौनो मोननै लाबाय आं बरिया गोथाव जादों ओमफ्राय लोगोफोर सोर जानायनि भिडिअ नायनो मोजां मोनो अब्ला दिनैबो अननानै मादैनि जानायनि भिडिअखौ जोबजासिम नायनानै होबाय दे सोनारदे मादैनिया भिउआनो जाथारला मोजां मोनलांदां मादैखौ बिदि रदब एवनानै जानो मोजां मोनो आं नाखौ मोनसे जाग्रोखानांगौलै
बिराद गोथाव मोनो आं ना फांकासखौ मेजेम होनाय बुस्थुखौनो गोथावसो मोनो गाला गैला बिराद गोथाव मोनजाखादों जोसा जोसा मोदोमदों बुरि होनलायथारनोसै नामा बिराद ओंखाम उखैबाय yummy goथाव मोनजादों जोबोद जोबोद गोथाव जादों ओमफ्राय बावलायलांबायसो सासे बियादैनि रिकुवेस्टमोन माने बासरजों माबा ना फांकासजों जा होननाय ओमफ्राय आंबो जानो सानखादोंमोन ओमफ्राय बे खोननायजों आंनि जानो लुगैनायजों एकदम समायफ्लेलायथारदों आरो बिराद गोदै गोथाव मोनजाखायो एखेबो बासर ओंख्रि जानायखौ गोसोखांदों आइखौ गोदो मानसि बुरजाना मा जागोन मा मागोन न' खाथिनि थास' माइब्रा बै थास' गुफुर गुफुरा बेखौ थास' बिसंजों नाजों सङोमोन दैज्लाङाव बिराद गोथाव मोनजायोमोन आं थास' माइब्रा दंमोन जोंहा दैखराव दैखरथ' नङा हरै जाम्फैयावसो मा जानाय बुरजा मा मोनगोन मा मोना आइया बिदि संसै आरो बिफां सायाव बल मानलालाबायनायखौ हानसै बिजौ फिथाइ बिबार गोसोखाङो गोदोनि जानायफोरखौ बानलु जेव जेव बानलु जिगाबा आंनाव फैजोबदों नामा आसारा एवखानाय नालाय जाजायो एवनाय आसारा बानायनाय लोगो लोगो जाजायो मस्ला हाबनानै साननैसो थाबानो जाजासिगोन सान्दुंथारलै दिनै बोथोरा मैयासो अखा हासुलायनाय जि मोजांमोन
ना फांखासनि बे बिगुरखौ गोथाव मोनो आं मानसिफ्रा मोनामो होनो खिन्थु आं मोनामनायखौ मोदोमनायसो मोनो जोंना हजों आइ आफामोना बिराद जायोमोन ना फांखास गोथाव मोनोमोन न'खरैनो जोंना गासिबो मोजां मोनजोबोमोन ना फांखास फामफ्राम दस्रा नाखौनो जानो बायोमोन खालि बिदिखौल' जायोमोन सुबो गैला नालाय दाबो आंबो बिदिनो आरो आंनि फिसाफ्राबो बिदिनो खालि ना फांखास पामफ्लेट बेखौल' ओमफ्राय सिंगि मागुर बे रौ काटला बेफोरखौ जाया ओंखाम सिथाबखोनाङाखैब्रा सावराय जि जाबाय